हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दायो गोबां मिथिखाबाय आं भिडिअ होखाबाय बेनो जाबाय आसाम गभर्नमेन्टनि आइटिआइ फैदों नोंथांमोना कर्स लानो हासिगोन जायफोरा 8 पास 10 पास 12 पास गासैबो लानो हागोन 14 इयार्स जानाय लोगो लोगो हौवाफोर हिनजावफोर दा बोरै एप्लाइ खालामो मबाइलाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम जोबोर इजि प्रसेस नोंथांमोना रोंनानै गाव गावनो खालामनो हागोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि नोंथांमोना गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन बेनो जाबाय आसाम गभर्नमेन्टनि प्रोवाइड खालामनाय आइटिआइ 2021 कर्स थ' नोंथांमोना लानो हासिगोन आरो डिउरेसना 6 मान्थस 1 इयार 2 इयार्स थागोन थ' नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लानांगौ जायो स' बिदिब्ला जों थांसै फैदो गोबाव खालामला एप्लाइ प्रसेसआव थ' दायो आं अफिसियेल पेजाव दङ नोंथांमोना बेयाव फैनानै जोङो जायफ्रा रेजिस्टार जाखाबायना थ' नोंथांमोना बेयाव एप्लिकेसन नाम्बार पासवर्ड होनानै नायनो हायो आरो चेक खालामनो हायो नोंनि प्रफाइलखौ स' जोंनो बेखौ नांला नङा होमबा जों गोदान नालाय दा बेखायनो जोङो निउआव फैनांगोन गाहायाव बोख्लायनांगोन नोंथांमोना एसे गाहायाव बोख्लायनानै जोङो बेयाव साइन इन मोनो आरो नोंथांमोना साइन इनाव थुब्लानो जोङो माने एप्लिकेसन नाम्बारखौ होना नायनो हायो थ' बेखौ नांथ'थारला थ' बिदिब्ला जों निउआव थांनोसै थ' बेखायनो जोङो निउ केन्डिडेटआव थुना होनांगौ दा जों निउआव थुनाय लोगो लोगो माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन मोनो बेखौ एक्सेप्ट खालामनांगौ आइ एग्रि होनानै अब्लानो पेजआ गेवना फैगोन दायो नोंथांमोना नायलांबाय था गाव गावनो रोंगोन मबाइलावनो खालामनो हायो स' बिदिब्ला जों निउआव थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया जोंनि बे माखासे क्राइटेरिया मोनो आरो बेयाव माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन थायो बेखौ जोङो आइ एग्रियाव होनांगौ थ' बेखायनो आं बेयाव आइ एग्रियाव होनोसै अब्लानो पेजआ गेवना फैयो थ' बिदिब्ला जों होबाय दानिया नैबेयाव नायदो नोंथांमोना पार्सनेल डिटेल्सखौ जों होनांसिगोन बेयाव टाइप खालामनानै दा बिदिब्ला जोङो फार्स्ट नेमखौ होदो लोगोफोर फुल नेम होदो आरो बेयाव गासै फुल नेम फादार नेम मादार नेम होदो गासैखौबो होजोब बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना फार्स्टआव डेखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय मान्थखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय इयारखौ सेलेक्ट खालामना लादो बेनिफ्राय जेन्डाराव फैबाय दा नोंथांमोना जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो गाव गावनिखौ बेनिफ्राय दाना कन्टेक्ट डिटेल्स थ' बेयाव मबाइल नाम्बारखौ होथारनांगोन थ' मबाइल नाम्बारखौ होनांगोन मेसेज फैयो नालाय मबाइल नाम्बारखौ होनांगोन आरो इमेल आइडिखौ नोंथांमोना होथारनांगोन थ' बे जाबाय थ' नोंथांमोना बेखौ मोजां फिलआप खालामना ला उनाव प्रब्लेम जायोबादि दानिया पासवर्डनि सायाव गोबां गोनो गोथो जानो हागौ नोंथांमोना बेयाव माखासे पासवर्ड नोंथांमोना 8निफ्राय 13नि गेजेराव होनो हायो आरो सेट खालामना लानो हायो दा बेखौ बोरै खालामनांगौ माखासे स्पेसियेल केरेक्टार्स थायो जेरै आपार केस एट ओमफ्राय लवार केस बेनिफ्राय स्पेसियेल केरेक्टार्स आरो निउमेरिक भेलु थ' नोंथांमोना गोसोबादि होनो हायो गासै 8नि गेजेराव 13 जानांगौ आं बेखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव एग्जाम्पल होनानै होदों नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय स' बिदिब्ला जों बेयाव टाइप खालामनो हायो आरो नोंनि नामखौ होनानै 1 2 3 हेशटेग होलाबायनो हायो थ' नोंथांमोना अब्लानो जागोन थ' नोंथांमोना नोंनि नामखौ होनानै 1 2 3 बो होनो हागोन बा नोंथांमोना हेशटेगबो होनो हायो थ' जायखिजाया सिम्पल खिथाबाय नोंथांमोना नोंनि नामखौनो होनानै 1 2 3 होदो हेशटेग हो अब्लानो जागोन थ' बिदिब्ला जों थांसै नेक्स्टआव थ' दायो जों फैबाय सिकिउरिटि पिन नोंथांमोना जेरै दं केपसाखौ बे होनांगोन आरो ना थ' बेखौ मोजाङै होबानो जाबाय थ' नोंथांमोना बेखौ गोजौआव लांनानै होदो बेनिफ्राय रिफ्रेस खालामबा चेन्ज जायो आरो नोंथांमोना सिनायाब्ला होनो हागोन स' बेनिफ्राय बेखौ होनानै साबमिटआव नोंथांमोना थुना होदो अब्लानो साबमिट जासिगोन बेनिफ्राय माखासे प्रसेसा जागायसिगोन थ' बेखायनो येस होदो नोंथांमोना बेयाव येस होनाय लोगो लोगो होफैसिगोन नोंथांमोना बेयाव नायदोननाय फिल खालामनाय थालाङोबा बेबायदि थायो आरो आं बेखौ फिलआप खालामाखै नालाय नामखौ थ' नोंथांमोनाबो गाव गावनि नामखौ होनानै साबमिटआव थुदो दा साबमिटआव थुनानै पासवर्डखौ मोजाङै होना लाबानो जाबाय थ' बेनिफ्राय फैबाय दानिया गासिबो अके जाबाय दा जों नेक्स्टआव बारनोसैलाय थ' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था स्किप खालामनाङा दा नै बेयाव फाइनाल साबमिट ओंखारो थ' नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामबा बियो प्रसेसा जागायसिगोन आरो थ' बेखायनो जोङो बेयाव फाइनाल साबमिट खालामसै थ' दायो फाइनाल साबमिट खालामबाय बेनिफ्राय जोंहा गुबुन पेजआ फैबाय नै बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों थ' बेयाव गासिबो आइडिया फैयो आरो नोंथांमोना नुनो मोन्दों बेनिफ्राय दानिया कमप्लिट जाबाय जोंहा रेजिस्टारा कमप्लिट जाबाय बेनिफ्राय दानिया जों एप्लाइ प्रसेसआव थांनांसिगोन आरो माखासे स्टेप थायो थ' नोंथांमोना बेखौ नायलांबाय थादो दा जों एप्लिकेसन फर्माव जों थांनांसिगोन बेनिफ्राय इनकमप्लिट जाना दङना जों बेखौ खालामनोबा जों गाहायाव फैनानै जोङो माखासे प्रसेस मोनगोन थ' बेखायनो जोङो नेक्स्टआव थांनांसिगोन थ' बिदिब्ला जों गाहायाव थांनोसै बेनिफ्राय जोङो माखासे फाइनाल साबमिट जोङो खामानिखौ मावना लानोसै थ' इमेलावबो मेसेज फैयो नोंथांमोना गोजौआव नुनो मोन्दों इमेलाव फैयो आरो नोंनि इमेल आइडियाव मेसेज फैगोन आइटिआइनिफ्राय दा बे फैबाय बेनिफ्राय दानिया जों प्रसेसआव थांनोसै थ' गासिबो इनकमप्लिट जाना दङ जोङो फिलआप खालामनांगोन नालाय बेनिखायनो जोङो फिल एप्लिकेसन फर्म नोंथांमोना गाहायाव नुनो मोन्दोंना बेयाव नोंथांमोना क्लिक खालामना हो थ' बेयाव आं खालामबाय बेनिफ्राय दानिया नै बेयाव गासैबो प्रसेसा जागायलायबाय दा नोंनि नाम गासिबो डिटेल्सआ फैबाय बेनिफ्राय माखासेखौ जों एडिट खालामनांसिगौ स' बिदिब्ला डमिसाइल बा स्टेटखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामना लादो आसामखौ होदो बेनिफ्राय रिलिजन केटेगरि नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामना ला केटेगरि जाहैबाय एसटि जागोन जोंनिया थ' नोंथांमोना एसटि प्लेनाव होना लादो बेखौ बक्सआव सेलेक्ट खालामनानै थ' बेनिफ्राय दानिया माखासे फैबाय दानिया नै बेयाव आरो माखासे थ' नोंथांमोना
केटेगरि नैबे नट एप्लिकेबोलाव हो नोंथांमोना माने PWD नङाथ' थ' बेखायनो नट एप्लिकेबल होदो बेनिफ्राय गार्जेनाव नोंथांमोना बेखौ NA होनानै ला थ' बेनिफ्राय एनुवेल इनकामा एसे बारा दं बेयाव हाइ लेभेल थ' नोंथांमोना बेखौ मोजाङै सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय थ' बेयाव जों NA होनोसै ना बेबायदि होना लादो नट एप्लिकेबल आरो बेयाव थ' बेखौ जोङो होना लाबाय थ' बेनिफ्राय दानिया फेमिलि एनुवेल इनकाम थायो बे गोबां बुरजा दं बेयाव नोंथांमोना नायलांबा मोनलांबाय थागोन दा सेलेक्ट होनानै जोङो दानिया आप टु 2 लाखस थ' बेबायदि दङ ना थ' जोंना बेसेबांल' जायोना बारा जाखाया जुदि नोंथांमोना बारा दङबा होनो हागोन दा बारा गैयाबा नोंथांमोना फार्स्टनि अपसनखौ होदो बेनिफ्राय दानिया हाइस्ट क्वालिफिकेसन थ' बे क्वालिफिकेसनाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन आरो दा 8 पास 10 पास 12 पास डिप्ल'मा आरो लोगोसे ग्रेजुवेट दङ दा बेनो ITIA गावसोरनो सेलेक्ट खालामगोन फरायनायनि सायाव लागोन नोंथांमोनखौ थ' नोंथांमोननि फरायनायनि सायाव सेलेक्ट खालामगोन पस्टखौ थ' बेनिफ्राय जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव जोङो थुना होदो नोंथांमोना अपसन नुदों सेभ एन्ड नेक्स्टआव थुना होबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया नै आरो माखासे फिलआप खालामबावनांसिगोन थ' बिदिब्ला नै बेयाव जायफ्रा 8 पास नोंथांमोना 8 पासआव बक्सआव थुबानो जाबाय जुदि 8 पास नङाबा जोङो 10 पासआव थुनो हागोन थ' बेखायनो जोङो 10 पासआव थुबाय लोगोफोर बेखायनो जोङो 10 पासआव थुनोसै जुदि नों 8 पासबा नोङो 8 पासआव थुना हो थ' दायो आङो 10 पासआव थुबाय 10 पासआव थुनानै दानिया नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों पासिं स्टेटास बेनिफ्राय पासिं इयार थायो बेखौ सेलेक्ट खालामनांगौ दा बेनिफ्राय साबजेक्टआ फैजोबादि नोंथांमोना 8 साबजेक्टआव थांनांगोन अब्लानो जोंनाव 10 पासआव 6 साबजेक्ट थायो नालाय जोङो 6 साबजेक्टखौ जों होनांगोन दा बिदिब्ला नोंनि पासिं इयारखौ होनो हायो बेयाव सेलेक्ट खालामदो नों माब्ला 10 पास जादोंमोन बेखौ सेलेक्ट खालामना ला बेनिफ्राय दानिया साबजेक्ट नै बेयाव साबजेक्ट थायो दै लोगोफोर थ' नेमा नोंथांमोना बे बक्सआव थुनानै सेलेक्ट खालामनांगौ बेनिफ्राय पासिं स्टेटासखौ नोंथांमोना पास होदो बेनिफ्राय मेक्सिमाम मार्क्स थायोना टटेल 600 बिनि गेजेराव 100 थायो मोनसे साबजेक्टआव थ' बेखायनो जोङो 100 होनांगोन आरो मेक्सिमाम मार्क्सखौ जुदि जोङो मेथ्सखौ सेलेक्ट खालामबा जों मेथ्सखौ फार्स्टआवनो होग्रोदो दा जों होनो हायो मेथ्सखौनो होनो हायो गोसोब्ला आरो इंलिसखौबो होनो हायो दा बिदिब्ला जों इंलिसखौ नायनायसै इंलिसखौ होग्रोबाय आङो बेयाव बेनिफ्राय पासिंखौ नोंथांमोना बे स्टेटासखौ पास होनांगोन दै बेयाव फेल गैया थ' पास होनांगोन बेनिफ्राय दानिया मेक्सिमाम मार्क्सआ 100 थायोना 10 पासआव थ' 100 मार्क्सखौ नोंथांमोना होदो बेनिफ्राय अफ 10 मार्क्सखौ बेसेबां मोनदों नोंनिखौ होनानै ला आउट अफ 100आव 60 मोनदोंबा 60 होना लादो थ' बेबायदि गासैखौबो सेम टु सेम नोंथांमोना होलांजोबदो बेनिफ्राय 8 साबजेक्टआव थांनानै जुदि मोनसे खम जादोंबा नोंथांमोना 8 साबजेक्टआव थांनो हायो थ' बेखौ आङो दोनथ'बाय नोंथांमोना रोंखासिगोन थ' दानिया जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव थांनोसै लोगोफोर बेयाव थांनाय लोगो लोगो जोंहा गुबुन पेजआ फैसिगोनलाय जोबनायथिं फैबाय येस होदो दा येस होनाय लोगो लोगो दा गासैबो पार्सेन्टआ नोंना बेयावनो श' जाखाजोबदोंमोन नोंथांमोना टटेल मार्क्स आरो पार्सेन्ट बेसेबां मोनदों मार्क्सखौ बिदि ओंखारखायो स' बिनिफ्राय नायदो नैबेयाव जों माखासे एड्रेसखौ जों फिलआप खालामनांसिगोनलाय दा जों एड्रेसखौ फिलआप खालामसै बोरै खालामनांगौ नोंथांमोना नायलांबाय था दा प्रिमियास नाम्बार एबा नेम थ' नोंथांमोना बेयाव नोंथांमोना होनो हायो भटार कार्डआव नायनानै हाउस नाम्बारखौ होनो हायोबा नोंथांमोननि एड्रेसखौ होनो हायो दा बेनिफ्राय लकेलिटिखौ होदो नोंनिखौ बेनिफ्राय दानिया लकेलिटि बा गामिखौ नोंथांमोना बेयाव भिलेजखौ होनानै लादो दा बेनिफ्राय आसामखौ होदो स्टेटआ थ' डिस्ट्रिक्टआ उदालगुरि जाबाय आंनिया जेनेबा थ' पिन कड थाबाय आं होखाबाय थ' मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना अपसनेल होनो हायो आरो गोसोबा होआबाबो जेबो नङा थ' नोंथांमोननि सायाव बियो होलायनाङा इमेल आइडिखौबो नांलायला बेयाव थ' बेनिफ्राय दानिया गोजौनि एड्रेसजों गाहायजों सेम टु सेम बा नोंथांमोना बक्सआव थुनाय लोगो लोगोनो गोजौनि एड्रेसा गायाव फैयो थ' बेखौ बुजिबाय दा जों थांसै सेभ एन्ड नेक्स्टआव लोगोफोर बेनिफ्राय जोङो जोबनायथिं फैबाय नोंथांमोनाबो मबाइलाव खालामनो हायो थ' बिदिब्ला आं सेभ एन्ड नेक्स्टआव थुना होबाय बेनिफ्राय येसआव थुदो दा येसआव थुनाय लोगो लोगो दानिया जोंहा लास्ट अपसनाव फैबाय डकुमेन्टस आपल'ड खालामनाय थ' नोंथांमोना बेयाव डकुमेन्टस आपल'ड खालामदो दा फट'ग्राफ नोंथांमोना 20निफ्राय 200 KB सिम खालामनो हायो बबेयाव दोनदों लाना फैदो गेलारिनिफ्राय दानिया 10नि मार्कशिट सार्टिफिकेट हरनांगोन बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना माने प्रुफ थानाय हरनांगोन सार्टिफिकेट थ' बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना हरनांगोन डकुमेन्ट साइजआ 200 सिम हागोन आरो माने 20निफ्राय 200 सिम हायो बेनिफ्राय मोनसे खोथा लोगोफोर बेयाव जास्ट फट'खौ नोंथांमोना JPG खालामनो हायो आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना PDF फाइल खालामनानैसो आपल'ड खालामनांगौ दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना रोंबाय साबमिट एन्ड प्रिभिउ थांनाय लोगो लोगो नुजोबसिगोन थ' साबमिट खालामदो अब्लानो नोंहा गासिबो खामानि जासिगोन आरो नोङो एक्न'लेजमेन्ट डाउनल'ड खालामनानै लानो हासिगोन